खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कक्राझाराव 475 लिटार सिखाव फालांगियारि पेट्रल आरो डिजेल बोखांनो हादों। दिमा हासावआव लांखारनाय आरो गुलि गावनायनि जाथायाव सानै हमजादों। एलपिजि बेसेन बांनायनि जाहोनाव गुवाहाटीयाव एजेन्सिफोरनि होंगो दोंगो। सुबुंफोरा लुबैयोब्ला जों हाजो बानायगोन, हाग्रामा महिलारी। बिजनी स्टेशनाव मोनथाम एक्सप्रेस ट्रेनफोरा थाथ'गोन। चिराङाव हादोरनाङारि आइजो सान फालिदों। आसामनि बेरेखा दोलोफोरा बिसायख'थिनि सिगां खौसे जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ कक्राझाराव 475 लिटार सिखाव फालांगियारि पेट्रल आरो डिजेल बोखांनो हादों। कक्राझाराव पुलिसआ 475 लिटार सिखावै खालामनाय थावनि जब्द। पुलिसआ सनिबारखालि कक्राझार जिल्लानि कारिगावआव मोनसे अपारेशननि समाव भुटाननिफ्राय सिखावै लाबोनाय 475 लिटार पेट्रल आरो डिजेलखौ बोखांनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली पुलिस थानानि मोनसे हान्जाया गसाइगाव फारसे आयेन बेरेखा थावनि दैथायनायनि खौरां मोननायनि उनाव बे अपारेशनखौ खालामदों। सिग्रोमनाय समाव पुलिसआ सन्देह गोनां स्मागलारफोरखौ होसोयो आरो बिसोरनि गारिया नेशनेल हाइवे 27 निफ्राय स्किप जानानै थाङो होनना मिथिनो मोननाय जायो। महम्मद हक फकीर मुंनि सासे सुबुंखौ हमनाय जायो आरो गुबुन सानै दायनिगिरिफोरा खारखोमानो हायो। पुलिसआ गारिनिफ्राय गोबां ड्रामाव दोनथुमनाय 475 लिटार पेट्रल आरो डिजेलखौ बोखांनो हायो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे सिखाव फालांगिनि जाथायनि सायाव दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ दिमा हासावआव लांखारनाय आरो गुलि गावनायनि जाथायाव सानै हमजादों। आसामनि दिमा हासाव पुलिसआ लांखारनाय आरो गुलि गावनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमदों। 7 मार्चखालि मोनसे जर'खा अपारेशननि समाव बे हमनायखौ खालामनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला मैबां पुलिस थानानि सिङाव थानाय हरिचन्द्रपुरनि थागिबि सुरेश केरका, जायखौ हरिश चन्द्र मुङैबो मिथिनाय जायो, बिथांखौ बोसोरसेसो खारखोमानानै थानायनि उनाव हमनाय जायो। बिथांनि सायाव एप्रिल 2025 मायथाइयाव लंकर ओनसोलनिफ्राय सासे ट्राक सालायगिरिखौ लांखारनायनि अजद होनाय जादों। मावख'आरिफोरा बुंदों दि आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो नायबिजिरनायनि समाव गोबां फोरमायथि ओंखारनो हागौ। थामथि खौराङाव दङ एलपिजि बेसेन बांनायनि जाहोनाव गुवाहाटीयाव एजेन्सिफोरनि होंगो दोंगो। ओंखाम संग्रा गेसनि बेसेना हरखाबै बांनायनि जाहोनाव सनिबारखालि फुंबिलियाव गुवाहाटीयाव एलपिजि एजेन्सिफोरा होंगो दोंगो जादों। मानोना गोबां थागिरिफोरा सोदांनाय बेसेनफोरखौ नायनो थाखाय हाखु-दाखु जादों। 7 मार्चनिफ्राय 14.2 किल'ग्राम नखरारि एलपिजिनि सिलिन्डारनि बेसेना 60 रांसिम बांदों, जायनि थाखाय गुवाहाटीयाव बेसेना 962 रांसो जाहैदों। फालांगियारि एलपिजि सिलिन्डारफोराबो बेसेन गोसा जाबाय, बेसेना 100 रांनिबो बांसिन बांदों। बे फोसावनायनि उनाव गोबां बाहायगिरिफोरा एलपिजि रानग्रा मिरुफोराव थांनानै गोदान बेसेनफोरखौ नायगोन आरो बे बांनाया बिसोरनि नखरनि बाजेटआव माबादि गोहोम खोख्लैगोन बेखौ बुजिनो हागोन। बेसेन बांनायनि जाहोनाव नखरफोर आरो फिसा फालांगिरिफोर जेरै हटेल आरो रेस्टुरेन्ट बायदि सानफ्रोमबोनि ओंखाम संनायनि थाखाय एलपिजिनि सायाव गोबां सोनारनाय रांखान्थियारि नारसिननायखौ बांहोगोन होनना साननाय जादों। थागिरिफोरा जिंगा फोरमायदों मानोना बे बांनाया सिगांनिफ्रायनो बांबोनाय थांना थानायनि खरसानि गेजेराव फैदों। ब्रैथि खौराङाव दङ सुबुंफोरा लुबैयोब्ला जों हाजो बानायगोन, हाग्रामा महिलारी। बिजनी रेलियाव हाग्रामा महिलारीनि बिबुंथिया गोसो बोनो हादों। बिजनीआव जानाय मोनसे सुबुं थान्दै मेलाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय हाग्रामा महिलारीआ 5 मार्चखालि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट दिसपुर सोलो हाबाफारिनि समाव मोनसे बिबुंथि लाखिदोंमोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव महिलारीआ बुङो दि बिजनीआव हाजो गैया, नाथाय जुदि सुबुंफोरा दाबि खालामोब्ला बेखौ लुनो हागोन होनना। बिजनीनि बर'लावगाव थेंफाख्रि फोथाराव जानाय मोनसे गिदिर सुबुं जथुमनि समाव बे बिबुंथिखौ होनाय जादों।
बे हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन, जेराव बारग' काउन्सिलर आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि सोद्रोमाफोरबो दंमोन। प्रमद बर'आ रायजो सभानि थाखाय मुं थिसननायनि सोमोन्दै सोंनायनि फिननाय होनानै महिलारि बिथाङा बुङो दि बेयो मोजां खौरां, नाथाय बिथांनि दोलोनि नोजोरा BTCनि जौगानायाव सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बिजनी स्टेशनाव मोनथाम एक्सप्रेस ट्रेनफोरा थाथ'गोन। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोनां गोजोनथाव बाथ्रा। थाद'नाय गैयै सुबुंफोरनि हेंथा आरो साबसिन रेल फोनांजाबनि दाबिफोरनि उनाव गोलाव जानथायनि गंथाम एक्सप्रेस ट्रेनफोरा दा बिजनी रेलवे स्टेशनाव थाथ'गोन। जाय ट्रेनफोरा दा स्टेशनाव थाथ'गोन बेफोर जाबाय कामरुप एक्सप्रेस, ताम्बरम एक्सप्रेस आरो नर्थ इस्ट एक्सप्रेस। बे थिरांथाया ओनसोलारि थागिरिफोर आरो दावबायारि आफादफोरजों दैखांजानाय गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय दाबिफोरनि बाहागोखौ नोजोर होयो। बिजनी रेलवेनि यात्री अधिकार मन्चानि सोद्रोमा आरो जायगानि सुबुंफोरा स्टेशनाव रंजानाय लानानै गिबि रेल थाद'नायखौ बरायदों। गोबां बोसोरनिफ्रायनो दावबायारिफोरा गोबां रेल सिबिथायनि थाखाय बिगासिनो दंमोन, मानोना सिगाङाव बिजनीआव ब्रह्मपुत्र मेलाल' थाथ'दोंमोन। जायगानि आफादफोरा बुंदों दि गोदान थाद'नाया थाग्राफोरनि थाखाय दावबायनायखौ गोरलै खालामगोन, जेराव बिसोर इयुनावबो गोबां एक्सप्रेस ट्रेन सिबिथायनि थाखाय नारसिनबाय थागोन। द'थि खौराङाव दङ चिराङाव हादोरनाङारि आइजो सान फालिदों। जिल्ला समाज अनसाय बिफानजों लोगोसे जिल्ला आइजो सशक्तिकरण मिरुजों लोगोसे चिरां जिल्लायाव सानसेनि हाबाफारि लानानै हादोरनाङारि आइजो सानखौ फालिनाय जायो। बे हाबाफारिखौ 8 मार्चखालि मुलुगनाङै फालिनायनि सानसे सिगां खासिकट्रानि बैराथि अडिट'रियामाव खुंफुंनाय जादों। बे बोसोरनि थीमआ आइजो आरो हिन्जावसाफोरनि मोनथाय, न्याय आरो गोहो होनायनि सायाव नोजोर होदों। चिरांनि डिपुटि कमिशनार जतिन बरा बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै समाजाव आइजोफोरखौ गोख्रों खालामनायनि गोनांथिनि सायाव बिबुंथि लाखियो। सोलोंथाइगिरि आरो आयेन मावख'गिरिफोरजों लोगोसे गोबां बुंथिगिरिफोराबो जथुम्माखौ बिबुंथि लाखिदों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन बिथिङाव बिहोमा होबोनाय लाइमोन हिन्जावसा आरो आइजोफोरखौ मान बावनाय जादों। अंगनवाड़ी मावथि आरो नायदिंगिरिफोरनि हारिमुआरि दिन्थिफुंनाया बे फोरबोआव गाब दाजाबदेरदोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे गोख्रों आरो सनमान समाज दानायाव आइजोफोरनि बिहोमाखौ फोरमायदों। स्निथि खौराङाव दङ आसामनि बेरेखा दोलोफोरा बिसायख'थिनि सिगां खौसे जादों। सनिबारखालि गुवाहाटीआव गोबां बेरेखा दोलोफोरनि मोनसे जथाय प्रेस कनफारेन्सखौ खुंफुंनाय जादों, जेराव खुंथायाव थानाय BJP दोलोनि हेंथायै खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनायनि फोसावथाय होनाय जादों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेलटलानि गंसे हटेलाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा खौरां बिजोंजों बिबुंथि लाखिदोंमोन। दैदेनगिरिफोरा थाबैनो गोजौनि राम, लवार आसाम, बराक हायेन आरो हाजो जिल्लाफोराव जयै हाबाफारि लागोन होनना फोरमायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।